जों दा मोनदांथि फाग्लिया मा बानायदों नायनोसै। वाव एन्थाब। बा मा रोंगौ मा रोङा बे मोनदांथि फाग्लियानो। एन्थाब सावखांबाय आरो सावगासिनो आरो बियो थावनि सिथाव सावखांबाय ओमफ्राय नै सावगासिनो इयो एन्थाबनि थाखाय ओमफ्राय नारेंखल लादुबो जाबाय लारुआबो जाबाय नारेंखल सुजि लादु आरोना ओमफ्राय मोदोमनायनि थाखाय कालारा इदि जादों आरोना एसे मोजाङै एवनायनि ओमफ्राय इयाव मा होनो इलाइसिबो होदों गोथाव मोदोमनायनि थाखाय ओमफ्राय सावगासिनो बियो नारेंखल ओमफ्राय सुजि ओमफ्राय गुर मेथाइ दं इयाव मिक्स खालामनाय इयाव होदों एन्थाबाव होदों ओमफ्राय मोनसे मोनदांथि शेयार खालामलायनोसै बे भिडिअनि गेजेरजों मानो होनब्ला नोंथांमोना साननो हागौ आरोना बे अनखौ आङो उवालाव देनाय बा दिंखियाव देनाय बेयो बिदि जेबो नङा आं नोंथांमोननो मोनसे मोन्थोर होनि खोनासंलांबानो जाबाय ओरै देखायदो ना र' दा फिथाइयाबो खामलांनो हागौ मानेखि माइब्राखौ हरसे सोमना दोन सोमखांनानै एकदम दाउला गिसिरनाय लोगो लोगो सिखारनानै माइब्राखौ मनायाव थिखांनानै फोरानस्रोना दोन ओमफ्राय मिलाव लाना थां जेरैहाय अन देग्रा मिल बेयाव लाना थां ओमफ्राय लाना थांखांनायनि उनाव लाबोदो लाबोखांनायनि उनाव जुदि नोङो थावनि फिथाबो जानो होमबा नोङो न'आव देनाय बायदि मोनजागोन आरो नै बिदि सावनोबाबो नोङो जेरैहाय लावदुम फिथाखौहाय जोङो दै होनानै नानानै सान्द्रियाव नानानै जोङो लावदुम फिथा सावो थिग बेबायदिनो नैबे एन्थाबखौबो माने एन्थाबखौबो नोंथांमोना बे मिलाव देनायखौनो बेबायदि लावदुम फिथायाव जेरैहाय दै सास्रिनानै लगायनानै जेरै सान्द्रियाव हुख'यो थिग बेबायदिनो हुख'नानै नोंथांमोना बिदि सावनानै जा ओरैबायदि टेस्टि माने बुंनो नाङा आरोना ओमफ्राय माने जेसेबांखि उवालाव देनाय बा दिंखियाव देनायनि टेस्टआ जेसेबांखिनि गोथाव बेनिफ्राय बांसिन गोथाव जायो नै मिलाव देनाय अन गुन्दैनि बेबायदि दै होस्रोनानै नानायनि माबाया आरोना मा होनो फिथा एन्थाब फिथा होनोना एन्थाब फिथा आरो ओमफ्राय बिराद टेस्टि जामारो जाफेरि मानसिफ्राबो जागोन आरोना लोगोफोर बिराद गोथाव जायो ओमफ्राय आङो दङ सेकेन्ड न' आंहानि इयो आंनि लोगोनि न'सो दै रायजोफोर आंनि लोगोनि न'बाबो उन्दैनिफ्रायनो बेयावनो थानाय एसे रेस्ट मोनबानो इयाव खारबोनाय इदि आरोना जोंनि ओमफ्राय टिना मोनहानि न' बियो ओमफ्राय दा आं इयावनो दङ ख्रिस्टमास स्पेसियेलनि जोङो फिथा सावबाय दङ नङा होमबा ओमफ्राय बुंनो थाङोब्ला आरोना लोगोफोर नैबेयो ओरैबायदि टेस्टि जादों इयाव मिक्स मा दङ टिना गुर मेथाइ नारेंखल ओमफ्राय सुजि इ फ्लेभारा आंनि बेस्ट जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ अनार टु माय फ्रेन्ड टिनाव थांगोन आरोना आखाइ खबना होदो लोगोफोर ओरैबायदि गोथाव जादों माने ओरैबायदि गोथाव जादों बुस्थुआ माने नोंथांमोना जाबाथाय आरोना जाबायानो थागोन इयो पात्ताखौनो नोङा सारायसेबाबो माबा खेरखासेबाबो पात्ता मोननाय नङा आंनि लोगोनि दिमाग ओरैबायदि गोथाव जादोंलै बेखौ नारेंखलजों सुजिजों एवबाय ओमफ्राय गुरा मिक्स खालामनाय ओरैनो आं मोनसे जाना खोथिनोसैलै जादो मार एसे साफाखौ जाना खोथिन र' नै इयो जि साफा जादों आरोना लोगोफोर स' हेपि क्रिसमास टु अल माय फलोवार्स साबस्क्राइबार जिसु जोनोम साननि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय आरो नैबे फिथाजों एन्थाबजों नोंथांमोनखौ नैबे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय होमबा जानानै खिन्थिनोसै एसे गाहाय खालाम मोखांखौ नुवाखै नोंथांमोननो बावग्रोनोसै नोंथांमोना जाबाय निस्सय मोनजाबाय निस्सय आंनि फिथा सावनाय आं जानायानो नोंसोर जानाय होनदो आं जानाया नोंसोर जानाय नोंसोर जानाया आं जानाय केमेरामेनखौबो आंनि जिउनि सनाखौबो खेबसे दौहरनोसै आं ओमफ्राय बेबोथ' बोरैबादि टेस्टि जादों ना लोगोफोर बेयो मा गोबाव जाखा नारेंखल
बेलेगफोरना गुरै जायो जोंना ओरैबायदि गोरा जादों माने आरो दंबावो नारेंखल थायनै लारु बानायनो दंबावो जाग्राया मा दंमोन बयलार न'आव फिनाय दा फैगोन न'आव बयलार फिनायखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगोन दै नायलांबाय था आंनि थाखाय फिना दोनदो दोनथ'दो लोगोफोर नैबे क्रिसमासनि खानाया जब्द' खानाया न'आवनो फिनाय बयलार आरोना आरो मानै दंबावो ओइनै मासे बेनो आरोना नै बियो ओइनैबो मासे नैबो क्रिसमासनि फिना दोननाय दाउ बयलार आरो बिमा इयो ओमफ्राय लोगोफोर नैबेखौथ' नुखाबाय लाइखौ ओरैबायदि गिदिर गिदिर माने फुरा बयलार इयो दायो नुबायना नोंथांमोना आरो बैथिंबो दंबावो नेक्स्ट भिडिअनि थाखाय नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों